हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों मोनसे गोदान रादाब लाबोदों आरो बे जाहैबाय जायफोरा ओरैनो दङ जायफोरा खामानि मोनथ'वाखै बिथांमोना जुदि खामानि मावथ'नो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बियो जागोन आरो बियो सरासनस्रा मानसिफोरनि थाखाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों बाहाय जोहोलाव सोमला बसुमतारी एकाडेमि जायनि एड्रेसा जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टआव बड'सा नोगोर बांगालल' बा पस्ट अफिस रनसायथाम बेयावहाय बे मोनसे जोहोलाव सोमला बसुमतारी एकाडेमि जिहेतु दङ बेयाव मोनसे सानै ओंखाम संग्रानि गोनांथि जानानै दङ होनदों नैबे सानै ओंखाम संग्रानि गोनांथि जानानै दङ बेखायनो जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोना आर'जलाइ गथायनो हानाय जागोन दा खोथाया जाहैबाय मेल फिमेलनि खोथा बेवहाय मेल फिमेल मख'नाय गैया बेखायनो जायखिजायानो हरनो हागोन बेखौ मिजिंथिदों दा बिनिफ्राय नायनो गोनाङा जाहैबाय नोंथांमोनहा आर'जलाइखौ हरनो थाखाय नैबे 8 तारिख एबा फैगौ अक्ट'बरनि 8 बिनो लास्ट डेट जागोन बिनिफ्राय जायफ्रा आर'जलाइखौ हरगोन नोंथांमोननि थाखाय वाट्सएप नाम्बार होना होदों नैबे नोंथांमोनहा जेखौ नुदों बेयाव वाट्सएपआव हरबानो जाबाय आरो बेनि अनगायैबो मा होनो नैबे गोजौआव मोननै नाम्बार होनाय जादों जायखौ बिथांमोना गावसोरनि सेक्रेटारि आरो एसएमसिनि सेक्रेटारि आरो प्रिन्सिपाल बे सानैनि बिथांमोननि दङ बेनियावबो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बिनिफ्राय मोनसे जोबोद मोजाङा जाहैबाय नोंथांमोनहा बाहाय बिथांमोनहा बुंनाय बायदि लास्टाव नुनो मोननाय जादों जेखौ बिजाथिया फरायसालिनि सोलोंथाइ गैयाब्लाबो जागोन होनदों जायखिजाया लेखा रोंनाय रोङिनि खोथा गैया बेयाव ओंखाम संनायनिसो जिहेतु बेखायनो बाहाय जेबो क्वालिफिकेसन मेनसन खालामाखै दा बेखायनो जायफोरहा मावनो गोसो एबा मावथ'नो गोसो जायफोरा ओरैनो दंथ'यो नोंथांमोना बेखौ सुलाद लानो हानाय जागोन खेबसे बुंफिनबावदों स्कुलनि नाम स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय एड्रेसखौ जोहोलाव सोमला बसुमतारी एकाडेमि बेनिफ्राय आरोबाव ओंखाम संग्रा सानैनि बेनिफ्राय बाहाय दङ नैबे वाट्सएप नाम्बार आरो लास्ट डेटनि अक्ट' बेखौबो स्क्रिनशट खालामना लानो हागोन दा बेजों लोगोसे गोजौआवबो दंमोन स्क्रिनशट खालामना लानो हागोन मोननै नाम्बारखौ दा बेखिनि जायफोरा इलिजिबोल नोंथांमोना खालामनो हागोन एबा गोसो गोनांफ्रा आरो जायफ्रा गोसो गैया शेयार खालामनानै होगोन गुबुनफ्रा जाहाथे मावफैनो चान्स मोनो एसेनोसै गोजोन्थों।